बोरोब्रा आंनि माबाया फाथाखो नागिराबो नुवा माथो थैस जारलासो मोनलायलांबायलां बहा दोनो माब्रै थैस बबेयाव दं जाखो आंनि बुस्थुफ्रालाय थोस माहा दङ नागिरबाबो नुलायलांला बबे जायगायाव दोनखो फालाय माब्रै जारलासो बहा दोनखो फालाय आंहा आरो थानो हालायलांला नै बेयावबोसो गैया थैस माब्रै नागिरबाबो थैस जारलासो बहा दोनखोब्रा माथो नागिरबाबो नुवा थैस माब्रै जाबावनांगौ जाखोलै बहा दोनखो आंहा आरो हालायलांला थैस बहा दोनखोमानो दोनखो जारलासो थैस बेफोरावसो दंलाबायो नामासै अबाव दोनखोमाना दोनखो थैस खर'सो गरम जालायलांबायलां आच्छा बे आंनि बुस्थुखौ बहा दोनमारखो होमबा गैया नागिरबाबो मोनलायलांलालै बेफोरावसो दंलाबायो ना मा जाखो थैस खर'सो गाज्रि जालायनो मोनबायलां ना बेफोरावसो दं जाखो अबाव दोनफ्लांखो आंलाय बेयावबोसो गैया नै माथो जारलासो थैस मानो नांगौब्रा बेफोरखौलाय बबेयाव दोनखो बहा थाखो नागिरबाबो नुलायलांलासो बेयावबोसो गैया थैस बबे जायगायाव दोनखो थैस मा जाबावनोलै आं खर'सो गाज्रि जानाय मोनबायलै गैला ना मा जानायाव अबाव दोनखो गारमासो मानजोबथारबाय आंहा जालालै बेफोरखौलाय मानो नांगौब्रा बेफोरखौलाय बांला गंथाब लेखा बिलाइफोरखौलाय बेखौलाय गासिबायसि मा खामानि सोलियोलाय बेखौसो मोनलाजोब्बाय आं थैस थैस खर'सा मानहरजोबलायबायलै आं बे ओंखाम संग्रायावसो दोनखो ना माखोब्रा थैस माबावबो गैया नै ना गोरानसो दङ बेफोरावसो दंलाबायो ना मा जाखोसै थैस आं रागासो खर'सो गाज्रि जानाय मोनबायलां अबाव दोनखो आंनि मालखौलाय थैस बेफोरावसो दंलाबायो ना मा जाखो अबावथ' गैया दावदैसो जालासो बहा दोनखो गैला आं गाबनोसो ओंखारबायलै मा जाबावगोन जाखोलै आङो खर'सो गाज्रि जानायमोनलै माबा बेफोरावसो दङ ना मा जाखोसै फालाय थैस थैस जारलासो थोद आं खर'सो गाज्रि जानाय मोनबायलै बहा दोनमारखो जारलासो बेफोरावसो नायनोबावसो गैया मा जाबावनो नै बेयावबो गैया थैस आं गैलालै आं गारमा माननाय मोनजोबथारबायलै मा जाबावनांगौ जाखो बेफोरावसो दंलाबायो खोमा बेयावबो गैयाब्रा थैस बहा दोनखोलाय थैस आं जारलासो मोनबायलै थैस रागासो खर'सो गाज्रि जानाय मोनबाय आं मा जाबावनांगौलै बहा दोनखो आं रागासो दाथ' मा दखौ दोनखो बोरमाथ बावबोसो गैया थैस बबे जायगायाव थाखोलै आं बेयावबोसो गैया अ मोनदों दासो साला नोंखौनो नागिरबा मोनाखैना आङो नोंखौनो नागिरबा मोनाखै दासो नोंखौ नागिरबा मोनाखैना आङो बाथा नोंखौ नागिरबा मोनाखैना दासो बहा दं आंनालाय दालाय आरो मोनसेया बहा थालायखो गोसोआव सान्थि मोनलायथारबाय आं ओइस गोसोआव सान्थि मोनलायथारबाय आं
बेनि थाखायनो बिसिबां खस्थ' नागिरबायना आङो हो नोंनि थाखायनो नोंखौ बेसेबांबा खस्थ' नागिरबायना आङो हो उफ उफ नों थाखोमादोंना नोङो हो